दि देरहासार जाबाय बेनि सायाव माबाफोर बेसेन आं जोबोर गोजोननाय मोनबाय खैराबारि जौमा फरायसालियाव दिनै आं इउनिट एबसुनि जानानै जोंनि जिएसनि जा पार्टि दंमोन बेखौ आं जिएस हिसाबै गेलेदोंमोन बेयाव आरो दिनै गोबां भटआवनो आं देरहानो हाबाय बेनि थाखाय आं जोबोर गोजोननाय मोनबाय दिनैनि बे पार्टियाव मा दोलोआ बाहागो लादोंमोन दिनैनि बे पार्टियाव इउनिट एबसु आरो अल बिटिआर बेंगलि फेडारेसन बे मोननै पार्टिया गोरोबनानै दिनै गेलेदों आरो जोंनि अपोजिसन हिसाबै एबिभिपि बे पार्टिया जोंनो गेलेफादोंमोन फैबाय थानाय समाव कलेजनि माबायसा खामानि मावनो सानो नोंथाङा फैबाय थानाय समाव कलेजनि मोजांखौ हास्थायो बा मोजां खामानिखौ मावगोन आरो जा कलेजनि स्टुडेन्टफोर दङ फरायसाफोर दङ बिसोरनि जायखिजाया फर्म फिलापआनो जा एडमिसनानो जा जायखिजाया बेफोरबायदि प्रब्लेमनिफ्राय जाहाथे बिसोरखौ गोबां प्रब्लेम होआ मोना बिसोरो बेखौ आं मोजांखौ मावनो नाजागोन आरो बिसोरनो नैबे समाव जे अपोजिट पार्टिया जेनबाय बिथांमोना माबाफोर दुखु थागोदो नामा बेखौ आं मा बुंनो दा जेननायनि सायावथ' दुखु थाखागोन गासैनिबो बिथांमोननिसिम मा फोरमायनो सानो नोंथाङा बिथांमोनाबो जोंजोंनो ज' फरायनाय लोगो आरो जोङो कलेज इलेक्सनसो गेलेदों बेखौ जेनेबा एसेबां गोदोरबो जों सानना लाया दिनै इलेक्सन गेलेबाय गाबोन लोगो हिसाबैनो थाफानांगोन गासिबो जोंनिनो लोगो गोजा गासिबो मोनसे क्लासावनो फरायनाय जयै फरायबोनाय बिदिनो लोगो गोजा गासिबो जयैनो थागोन नोंथाङा फैबाय थानाय समाव माबाफोर बेबायदि आरो जे इयुनाव इलेक्सन गेलेनो माबाफोर थांखि लादों नामा बेबायदिनो स्टेप जाबाय बेबायदिनो जिउआव फरायनाय लोगोसे रायजोनि खामानि मावनायजों लोगोसे आरो पलिटिक्स बे माबायाव जोबोद गोसो दं आङो थांनो थाखाय नायनोसै बेसेबांलासे हायो नाजागोन आङो गिबियावनो आर'नाइ रादाब आरो निउस 24 बड'लेण्ड गिबियावनो आं खैराबारि दख'रा बर' फरायसा आफादनिफ्राय आं बरायनानै लाबाय आरो नैबे समाव गोजोननायजों मोनसे फोरमायनो सानदों जि जोंनि खैराबारि हालामनि गेजेराव मोनसे खैराबारि कलेज दङ आरो बे जोंनि बर'लेण्डनि नाजानाय आरो बर'लेण्ड जि सिमां आरो जोंनि खैराबारि ओनसोलनि जिथु सिमां बे सिमांजों मोननाय जि मोनसे खैराबारि कलेज बे कलेजाव जा बोसोरफ्रोमबो इलेक्सन जायो आरो इलेक्सन जायो हिसाबै मोनफ्रोमबो बोसोरावनो जों एबसुनिफ्राय देरहाबोदों आरो देरहाबोबाय थादों आरो देग्लायबो 23 आरो 24 मायथाइनि जि जेनेरेल इलेक्सन बे इलेक्सनाव एबसु आरो एबिभिपिनि गेजेराव मोनसे इलेक्सन जादोंमोन अपोजिसन पार्टि हिसाबै एबिभिपि दङमोन नाथाय जों दिनै जोबथायाव जों जिथु फिथाइ मोनबाय बे फिथाइ बायदियै जों गासैबो जों एबसुनिफ्राय होनाय जि केन्डिडेट गासैबो एबिभिपिनिख्रुइ गोबां भट लानानै देरहानो हादों बेखौ मोननानै जों खैराबारि दख'रा बर' फरायसा आफादनिफ्राय गोजोननायजों साबायखर बावहरदों फरायसा मोननिसिम आरो लोगोसेनो जाय फरायसा बिथांमोना दिनै देरहादों आरो बिथांमोनाबो जाहाथे कलेजनि जोंनि समाजनि मोजां खामानि मावनो हायो आरो बेखौनो जोङो आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव आर'ज गाबबाय आरो बोर सारस्रि हरनाय जाबाय नैबे समाव माबे दोलोआ बांसिन भट मोननानै देरहासार जानो हादों नैबे समावथ' जोंनि एबसुनिफ्रायनो बांद्राय भट मोनदों फ्राय 100 200 बिदि एबभ भट लानानै देरहानो हादों